अलसिया ओरैबायदि अलसिया जाखायो अखा हानाय बोथोरबाथाय नै साहा लोंनायखौबो सुवाखै आरो ओरैजाय नाय कारेन्टबो गैया नालाय नै थोरसि लथायाबो गेसबो जोबना होदों थोरसि लथायाबो नै दैखरावनो दंबाय थायो अलसियाथाय अलसिया एथ' अलसिया जायो आरोना लोगोफोर मबाइल गंसेयाबो चार्ज गैया बेबो मैयासो बानायनानै लाबोफिन हेलो एभ्रिवान वेलकाम बैक अगेन माय मिनि व्लग लोगोफोर आंनि मिनि व्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबावबाय ओमफ्राय लोगोफोर आं माने बिदि ड्रेस गाननो मिथिगौ ना अखायाबो साला सैमानि फिसा अखाया जों माइ गायबाय थानाय समाव सोमथाबलायनाय जोंखौ माइ गायहोनानै दा सानथ्रोब हरथ्रोब अखा हादों साला मेंनो रोङै सैमानि फिसा अखाया दायो आंना आफाखौ जिलायलायनायखौ आं उफाय गैया साथा गैयिनि थाखाय रेनकटखौ गाननानै ओंखारबाय दावहा नांनो अखाजों फाग्ला एफा गोबावजों अखा हानाय बोथोर बेबा मा बेमा सेमा लाना फैदोंलै बिजों सिजानांगौनि दरखार गैया लोगोफोर सिजानांखाया दे अखाजों दायो आङो गानफब जोंखौ ओंखारनानै थोरसि मानिखानि बेस्रा कारेन्टबो गैया कारेन्टआबो अखा हाबाथाय माबा थानो नागिरा सेरनानैसो सुनांबाय लोगोफोर ट्रेन्सफर्मार गोदान होनायनिफ्राय कारेन्टआनो जोंना थायासो जासिनदों माबा उल्थां फाल्थांसो लोगोफोर दायो अखायाबो गैलामोन नालाय एसे ओंखायनो आङो थफि हमनायखौ खुनानै लाबाय आरो लोगोफोर दायो आं सुस्रांनानै लाखांबाय दायो थोरसि सुखांनानै आङो लोगोफोर गस्लाखौ खुनानै लानोसै आरो आंनि रेनकटखौ जिलाला रेनकटखौ उफाय गैया ओमफ्राय आं दायो आंनि गोबाय देराखौ साफा खालामनो नागिरदों आरो लोगोफोर उफाय गैया गभर्नमेन्टआबो न' गंसेखौनो हरनो हाया जों गरिब जिबन नालाय लोगोफोर बाहायनानै जाजानो गियोना मायोथाय गभर्नमेन्टआनो हरा जोंनो न'खौ गभर्नमेन्टआ सरमेन्टआ हरोना मेम्बारासो हरो मोनथिला ना मेम्बारा हरोना गभर्नमेन्टआ हरो मोनथिला जोंहा लोगोफोर गरिब जिबन ना जा न' दङ बेखौनो साफा खालामनानै लानांगौ जोङो लोगोफोर दोहोनियासो दोहोनिजों अनलायलायो जों गरिबा गरिबजों अनलायलायाबा सानलायलायाबा मा खालामनो बे भिडिअखौ जाय नायदों नोंथांमोनहा गरिब जिबनबा आंनि भिडिअखौ नाय लोगोफोरा ओमफ्राय कमेन्ट खालाम आरो गरिबजों गरिबसो सानलायलायो नालाय दोहोनियाथ' जों गरिबफोरखौ मुगैयोसो ना लोगोफोर ओमफ्राय जोंहाथ' गरिबजों गरिब अनलायलायनांगौ कमेन्ट गावसो हरबानो जाबाय ओमफ्राय आङो दायो सिबखांजोब्बाय दायो आं गस्लाखौ खुनानै लानानै माने ओंखाम ओंख्रि संनायनि सुरु खालामसैलाय लोगोफोर दायो आंनि भिडिअखौ जाय नायदों नोंथांमोनहा फल' खालामदो आरो इउटुबाव साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बाय बाय।